हेलौ लोगोफोर दिनै आङो दायो नोंथांमोन गासैखौबो आंनि बे गोदान मोनसे ब्लगाव आं बरायबाय। जोंनि गामियाव दिनै गार्जा फुजा होगासिनो बेखौ आं नायनो थांगोन। दिनैनि भिडिअ'आ बेनो आरो दिनै जों गामियाव गार्जा फुजा जानायखौ आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन। दायो आङो रेडि जाबाय, दा न'निफ्राय ओंखारगासिनो दङ। दिनै बेजों लोगोसे गामिखौ देखायलांसै आरो दैमायावसो हैयो नालाय, दैमासिम थांसै, रेंमा दैमायाव हैगोन। लोगोफोर भिडिअ'खौ नायलांबाय थादो। स्कुटिजों थांसै, लोगो दङ, लोगो दंफायो, थांसै। नैबेनो जाहैबाय जोंनि गामिया। एसे गोजान थांनांगौ, थांबाय थानोसै। दहाय हराव अखा हादोंमोन आरो दाबो नै अखा हाहां, बोथोरा दोमैलु जानानै दङ। लामाया गाज्रि जाजोब्बाय जोंना गामिनि लामाया। ना फिसिजालायसिगोन। लोगोफोर बाथ्रायाबो जाहैबाय जोङो गार्जा फुजा नायनो थांबायमोन, नाथाय प्रब्लेमा मा जाहैबाय, फुजाया जोब्बायनो, मानसिफ्रा गिदिंना फैफिनलायबाय। बेनि थाखाय निमाहा बिबाय लोगोफोर, देखायनो हायाखिसै नोंथांमोननो। गामि हालमाजि होननानै जायखौ जों बुङो, बे जोंनाव फैनानै फैसा खांफैदोंमोन नालाय, एसे एफा एनै। बेयाव आंखौ बुंलांबाय जे दानो जाथ'नाय नङा, एसे सम दंबावो, दा लासैनो थांबाबो जागोन होननानै बुंनायलाय आङो एसे थाबैसो ओंखारबावदोंमोन आं बे बुंनाय हिसाबै। नाथाय जों थांनानै मिथिबाय जे फुजाया जोब्बाय जाहैबाय। दायो आङो फैफिनबाय न'आव। ओमफ्राय जोंनि बेवहाय सनिबारै हाथाइ जायो, दिनै हाथाइ जागासिनो दङ। बेखौनो एसे नोंथांमोननो देखायनो नाजानोसै। एक्सुवेलि गार्जा फुजाखौ आंबो नुवाखैमोन, जोबोद नायनो गोसोमोन, नाथाय आनलाकि बुंनांसिगोन गावखौनो गाव, नुवाखिसै। नायनो गोसोथारमोन माबायदि खुंनाय जायो, बेखौ नायनो गोसोथारमोन, नाथाय बेड लाक, गार्जा फुजाखौ देखायनो हायाखिसै। हाथाइखौनो देखायनो नाजानोसै आरो। थ'दो लोगोफोर, हाथाइखौ नायनोसै, थ'दो। नैबे जाहैबाय गामिनि गेलेग्रा फोथार, आरो बै जाहैबाय मा होनो राजुआ भबन, बेयाव बायदिसिना प्रग्राम खुंबाय थानाय जायो। आरो बै नुहुरनाया बर' मिडियामनि एलपि आरो एमइ स्कुल, नुहुरनाया एलपि स्कुल, आरो नैबे एमइ स्कुल। गुदि आरो गेजेर फरायसालिनि सोलोंथाइखौ आं बेवहायनो लादोंमोन। बेयाव दाबो फिल्डनि खामानि सोलिगासिनो दङ। लोगोफोर, नैबेनो जाहैबाय जायखौ जों सनिबार बाजार होननानै मिथियो। बेयाव सप्ताहै सनिबारबाथाय बाजार जायो। যদি মানুহৰ ব্লাড, যদি মানুহৰ তেজ এনেকুৱা যদি বেয়া হৈ যায়, মানুহটো বাচিব নেকি? তথাপি বহুত মানুহ পায়। কিমান টকা জানে? ৭,০০০ টকা লাগে এবাৰ ব্লাড ডায়ালিচিছ কৰিলে। লগতে অহা যোৱা গাড়ী ভাড়া, একদিনৰ হাজিৰা, মেডিচিন ১০,০০০ টকা নাই। আপুনি আজি আপোনালোকৰ এই বজাৰত কাটি কাটি বিষ, কঁকাল কোমৰৰ বিষ, চূড়াই তুলিবৰ বিষ, এলাৰ্জিক
थांबाय हाथाइनिफ्राय न'आव थांफिनगासिनो दङ मा स' लोगोफोर दिनै गारजा फुजा नायनो थांदोंमोन नाथाय एसे समनि लेट जानायाव जोङो नुवाखिसै थ' बेनि थाखाय नोंथांमोननिसिम निमाहा बिबाय आरो दायो नोंथांमोन हाथाइखौ देखायबाय एसे दायो फैफिनबाय आङो फैनानै दा लोगोनि न'आव फैदों बेयावनो दसे थाथ'नोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला प्लिज लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो लोगोसेयै आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां बेखिनिखौ नोंथांमोननिफ्राय आसा फारिबाय आरो दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय आरो बाय बाय लोगोफोर